फिन खेबसेबाव दिन्थिबाय बिटिसिआव हाग्रामा महिलारिया बिपिएफनि गोहोखौ। आसामाव थामथि खेबनि थाखाय बिजेपिनि सरकार। UPL हानजाया लाथिख' मारिबाय बेबारनि बिसायख'थियाव। आसाम विधानसभा बिसायख'थिया थांनाय एप्रिल दाननि 9 खालाराव जादों। बे लेखायैनो राजखान्थि हानजाफोरा बिसायख'थिनि समाव गोबां दाबि खालामना लादोंमोन गोबां बियाबफोराव देरहासार जागोन होननानै। नाथायबा थांनाय सान एबा 4 मे खालाराव रोखा जाबायदि सोर हानजाया बेसेबां मासियाव देरहानो हाखो। फारसेथिं हाग्रामा महिलारिया थांनाय बिटिसि बिसायख'थियावबो रायजो राजाफोरखौ सोमोनांहोदोंमोन। नाथाय बे बारावबो बिटिसिनि मोन 15 बियाबनि गेजेराव मोन 14 बियाबखौनो रायजो राजाफोरखौ सोमोनांहोदों आरो फोरमान खालामदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिपिएफ हानजाजों अरायबो दं होननानै। फारसेथिं 5 बोसोर बिटिसि सरकार खुंनाय UPL हानजाया आसाम विधानसभा बिसायख'थियाव मोन 15 बियाबनि गेजेराव लाथिख' मारिनाया जोबोरैनो साननो गोनां। ইহঁতেহে ক'ব জানিব মই একো নকওঁ এতিয়া